tini sung actually bike rally kalai abo sung tini anao saklanyan bagai sini tini khana je sini root block tongmani a root block o sini saita bisini jotto borrong no sung saklanyan bagai sung tini ba kutum baikya tambai jo sing khana root block khaitini borok kobang nango sini je saita bisi ulagartala block ni belbari block already thangjak kagos manjak abno implement khaini tuyoi sungkhana root block khainai karon sung root block khainani bad dongkha hayang tongmani ma khaija tami ke 4 বছর sung office adarot laisumang kagos joma rekha singya ko receive copy bo tongo proman haipano boro sing aboni kuno পদক্ষেপ naya kuno implement khainani kok saya aboni bagai sung root block khainani bad dongkha khana anboi sung tini para sini saklaioi sini borok sung khanani jagao sung puthon bagai sawo আর লংনি মাধ্যমে সিনি যে সাহিত্য বেশি রাধামোহনপুর পশ্চিম রাধামোহনপুর বর্ধমান ঠাকুর তাই দুপসরা বেশি গোলারতলা ব্লক দङ আ ব্লকনি বিসিङाव যারা তংनाय र आं खाबाय खुबाय कजाव सोंजे डिप्राइबिं दंमाने थुंजाक दंमाने मानथाय मायां दंमाने आ मानथाय माया मानानि बागै थुंजाकमान थेके यकनानि बागै सों खोना नंनो हात दुरखाय कयो खोना सिनि रुट ब्लक खायतिनि लरं जतनो समस्याबादि কারণ जों যে খাইदोंमोन सिनि ব্যক্তিগত बागैया सिनाव साहित्य बिसिनि बरक जे थुंजाक दंमाने आबन थेके यकनो बागै बा जागा नरम खबजागा नरं बो जाते आ जागान थेके यगै फायनानि बागै जोंनाव दिनै सुबासनो नरं खोना सिन लगी फारि रुट ब्लक खायतिनि माराबा मेन रोड सो रुट ब्लक खायनाय आरो रुट ब्लक खायनाय सो सुबा फाति जों जुदिनो यां थांमा गाखाय सिनि मानथाय जे माया तमरो जे जों थुंजाक तमरो आबन थेके जों मुक्ति मानाय कारण अबन कासे पद दंसियो जों खायांके ताइखाब खायनि ख्रै सिनि सिगां बर खायलांलिया बरं देरै कां थांका आ देरा जागनि न जों दाबो सुद खायमा दङ आ सुद खाया थांथिनि न सहयोगिता जों बेलायखे नांगौ नर खोना समस्याबादि खाबाय खुबाय फायदि आरो कुनो धर्म ख्रै राजनीति ख्रै बिसास खायो अब अंकनो मने खायदि दाबो सिनि ब्लक बाय चान्स जों यां र हलिया तेबो आलादा बयबो थांनान बागै जों टारगेट नाय दङ जुदि आम पिन थांगाखाय जों दिनै जे आन्दोलन खायनि बरक सिनि अम बुगिग्ला अम बुगिना थांगाखाय दिनै जागा जत बरन मा बुगिनाय कारण नायनाय जे जों सिनि एसटी सार्टिफिकेट पिआरसी सार्टिफिकेट तिबो सोंलासि दङ आरो सोंना थिं दङ हंखाय अब नों आं जुदिनो खायांके ताइ सब खायनाय आं बाय साव जरा तंसिनि समस्याबादि सिनलगि फारि जरा तंसिनि जुदि यगि नारक माया हंखाय लास्ट कुनो खायमांला जों अनेक नुकजाक निया बासावां दिनै बासाव सिनि एरियावन दङ एडिसि एरियानि जनरल एरियाव दाइतलां थांगा बरं तबे एडिसि बुट मारिया जनरल टुटेल काय थांगा बरं ता सिरि खकनो ता कामुलिया कारण सरकारि भाবে বিভিন্ন ভাবে বাংলা এমন ভাবে খাওয়াই খির গাবরাবो তে ককমলিয়া আর जोंबोथ आम हाय परजाय कालाय मानो जों नुहुर जों भबिष्यत आबन बागै आम हाय जातै नियातै जों सिनि गानो गो बिना पानी सिनि आं दङ खुत्रो आयं दङ केप्राम बागबारि आबर आगे एडिसि बुट मारो 95 बर तबे एडिसि बुट मारलिए टोटली बरं जनरल कालाय थांगा जों दिनै खुमुलुं टाउननि गाना दङै जों जुदिनो जनरल कालाय थांगा बाय चान्स एडिसि बुट मारि हांखाय सुबा परजाय सगुनाय जों टोटली जनरल थानाय हासि आबन थेके यकना मुसुं गांके खोना सिन लगी फारि रुट ब्लक खायतिनि कारण जों अफिस आदलर कामां अनेक किसु साइमां गाजे मोटामुटी कामखौ केनो एकमात्र बरं समया खारो ग्यां दंखा बने हाई लेभेल दंखो ओ हाई लेभेल सोंबाय खोना फाय मालायै आसास रियासा कग्रियासा सोंनावनोबो खायसिनानि कग्रियासा जों किन्तु खोनानो आबो र साग्रा आमाके जों खायनो जों टारगेट नालायै जों तिनि अंखलायनाय पारा अंखनाय पारानि बरंनो प्रचार खायनाय प्रचार माध्यमे जों खोना बरं बांग्रा होनो जों तिनि टारगेट नालायजा आं बे जों तिनि एनाउन्स अंखलायनाय Only root map, root map बेखौथ' जों दाबो दसराम समियाव जों दाबो बासालायजा दसराम समिते जोङै जों मादाबो फैया थानाय आबनिफ्राय जों बुनि एरिया कागलाक जेहेतु दरगाब नाङाबा सिनि साइटता बिसिनि आन्दर जेतावने आ बिसिनो पुरा काभार खायनाय अ जागान थेके स्टार्टिं नाय सिनि आं दुब सरातै गुरुगै जे सिनि दंमाने सिनि आन्दर जे साइटता बिसि दंमाने आ जत्त गली गली हाबनाय
karon sing logo habai sanani moto sing time koroi amon bai sing tini sound system bara manaka sound system ego sing motamoti kom somoyo gobang prochar khaimano hino sing tini o podokep mana